डिउटिनि सिगां आङो 5टासोआवनो एक्सारसाइस थांग्रोयो ओमफ्रायसो डिउटि थाङो आरो आङो बिदिनो 7:30 फैनानै डिउटि थाङो आं 5टानिफ्राय थिंनि न' गोलाव बायनाय ओमफ्राय नालेंखर बिफां फांनै गोनाङा बेयाव आं गोदो साख्रि मोनथ'यैयाव दखान होयोमोन 2012आव आरो बिदिनो आं लाइफआवथ' गोबां खस्थ' खालामबोबाय ओमफ्राय दाथ' साख्रि मोनबाय नालाय आं बिदि दखान होनायखौ गारबाय आरो ओमफ्राय मा होनथ्र'नो मालाबा खिथाजोबगोन आं बेफोरखौ बुंजोबनांगौबा भिडिअ'आनो सानथाम नायबाबो जोबनाय नङा थिपकाइ खाथिनि दै गुसु बाजार होनो बेखौ नाहरदो लोगोफोर माबाया लामाफ्रा मोजांथार गुवार जाबाय गोदोहायथ' लामाया गुसेबसोमोन मोनसेल'मोन ओमफ्राय नै दाखालिफोरनिफ्राय गुवार बानायबाय आरो बे लामाखौ गामिखौ नायथावथाव होननानै आङो डिउटिखौ ओरै थिपकाइजोंनो लाबोफिनदों आरो गोदो साहा लोंनो दसे जिरायबाय आरो दा आं दायो डिउटियाव सौफैबाय लोगोफोर मानो होनबा बिजि थुनाय आरो बायदिसिनाफोरखौ होथ'नाय जाला भिडिअ'आ लावद्राय जागोन हाबायावबो हाबलांनांगौ नालाय ओमफ्राय बिदिनो पेसेन्टआ बुरजा गैखाया जोबबानो थांसै आरो हाबायाव सौफैबाय नै लोगोफोर मा होनो केमेरा हमबाय थानो लाजियो बे हिन्जाव गोदान हौवा गोदानखौ होथ'लां हाबायाव ओंखाम जादों हाबायाव गामिनि हाबा लोंदो बेल'खौ गोखै गैया बाबु बेयाव बानलु देनाय गैया औ हाबानिया लायथां लोखि आनै सना बिसिनाव बानलु आलुवा हरला मोननाव खैफोदसा जोबनानै ओंखाम जाफैबाय नै लोगोफोर हाबानि ओंखाम मोनजायो गोबावथारसैमोन एसे गोथाव मोनदों जाग्रोनि र' जाद' दहाबो दामबावो माबा जाफादो आदा नोंहाबो आं जाखांबाय दे जाग्रो दे दे होमबा 저는 지금 막 상한 거 가보니죠. 애앙이 심으시야봐 당하토. 하나 맞아. 하나 봐, 맞아. 이 심으시야봐 당하죠. 응. 맞아야지. 무슨 거 버릇내 먼저 더거든. 어디 펠레 맞아. नायनाङै एसे फै जिउ गोलाव जाथों रानैदो जिउ गोलाव जाथों होनदां नै रोंला हनै एसे लोंदोंनो औ आब' जादो बाबु आबाजै ना मोनाखै मा जिनिस बाबु गोथावबा बाबु बानलु देनाय लाबोब्रा लाब्रासो नांगौमोन
Lúc nào chú ạ? Chú ơi chừng vậy. Đến đâu rồi? Ở đâu rồi? Dạ thế à? Với lại khắp hal gai gì à? Sai sla chứ cái từng nòng mà cũng bà. Hot được anh ấy cho nào được chỉ thank you. Chari gan ăn thì chơi. Để xem mua xe và thằng theo bao lần. Ê, chết rồi. Anh đi ăn nơi ăn rồi. La berasa nanggung menang ne. Bena udaya nanguri kontos. हाबायाव ओंखाम जाखांनानै न'आव थांफिनगासिनो माबा मा होनो जाबायबो रंजाबायबो दा क'क्राझार थांफिनगासिनो आरो